खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी इएम रनजित बसुमतारिया दिनै गं 8 माइक सेट आरो फालांगिरिफोरनो गं 10 साइकेल राननानै होदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय मन्दिर आरो गिर्जाफोराव गं 8 माइक सेट आरो फालांगिरिफोरनो गं 10 साइकेल राननानै होदों इएम रनजित बसुमतारिया। नंगौ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ गोबां ओनसोलफोरावनो दुखुथिया नखरफोरनो जिउ खुंनायाव सुबिदा मोननायनि थाखाय बायदि मुवा बेसादफोर रानना होबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो इएम रनजित बसुमतारिया गावनि बियाबाव गं 8 माइक सेट आरो फालांगिरिफोरनो गं 10 साइकेल राननानै होदों। बे राननाय हाबाफारियावनो इएम रनजित बसुमतारिजों लोगोसे बिरदाव मुसाहारि, निखेल बरगयारि आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गासै मुलाम्फागिरिफोरा माइक सेट आरो साइकेल मोननो हानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रनजित बसुमतारि बिथां आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। गिदिरफोरखौ साबायखर बावदों जोङो नैबे साइकेलखौ मोननायनि थाखायहाय दिनैनि बे सान्तिपुर ब्लकआव जोङो बे साइकेलखौ मोननाय जाबाय। दानि सरकारा जे जोंनो अनसुंथाइ होबाय जोङो बे साइकेलखौ मोननाय जाबाय आरो जों बिनि थाखायनो जोबोद खुसि जादों। मा मावो बेखौ जोङो दा बिदिनो मैगं थाइगं बायदिसिना बोनायफ्राव जोङो फानहैनायफ्राव बेखौ लांगोन आरो। नों ओरैनो मा खालामो मा बिजनेस खालामो? दाउ फानो आंनि बोराया दाउ लांनायाव बेखौ लांगोन आरो। दा बेखौ मोननानै मा गोजोननाय फोरमायगोन जेनेबा? गोजोननाय मोनदों बेखौ मोननायनि थाखायहाय बिदिनो मोनसे खामानियावहाय जों बाहायनो हागोन। जोङो बिदिनो दाउ लांनाय दखानाव थांनाय मैगं लायनाय बिदिनो आरो। धन्यबाद थाबाय बे दिनैनि बे मिडिया बिथांमोननिसिम दिनै बे सान्तिपुर बिसिडिसि आरो ब्लकनि आन्दाराव दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि अननायाव आरो इएम रनजित बसुमतारिनि अननायाव दिनै जोङो बिटिआर सरकारनि बे हेफाजाबजों जोङो बे दामग्रा एबा माइक सेटखौ जोङो मोनफुंनो हाबाय आरो बिनि थाखायनो आं बिटिआर सरकारखौ धन्यबाद होबाय जाहाथे बेबायदिनो रायजो राजाखौ सरकारखौ सालायनायाव अनलांबाय थानो हायो गासै सुबुंफोरखौनो अनसायनानै जाहाथे बजबनानै लानो हायो। ओंखायनो रायजो राजाफ्राबो जाहाथे बे बिटिआर सरकारखौनो थुलुंगा होनानै जाहाथे बयबो फैनानै जाहाथे मदद होफैयो आं बेखौनो गासै रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आरो बेखौ मोनफुंनायाव आं बहुद गोजोननाय थाबाय आरो जोंनि बे आश्रमा जाहाथे बयबो बेजोंनो जोङो जोंनि बे कीर्तन गायनाय बा माबा मोनसे धोरोमनि कालचारनि माबा प्रग्राम खुंनायाव जों बेजोंनो मोजाङै सोलिलांनो हागोन। ओंखायनो आंहा बिराद गोजोननाय मोनबाय बे आश्रमनि प्रेसिडेन्ट जानानै दिनै आं बिसिमावनो आं धन्यबाद होनानै